लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय जाबाय। बेखिनियाव BTC सरकारथिं जायनिफ्राय BTR नि साफ्रोम बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जोबोरै मोजां खौरां बेखिनियाव ओंखारनानै फैदों। जे बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों क'क्राझार 28 आगस्ट आरो बेवहाय बुंदों रिक्रुटमेन्ट एग्जाम फर ग्रेड 3 फर पस्ट इन BTC सुन। थामहिनबा फैबाय थानाय माखासे समनि गेजेरावनो BTC हालामाव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 पस्टनि थाखाय आर'जलाइ हांख्रायनाय जागोन। थामहिनबा पस्ट ओंखारनानै फैगोन होननानै BTC सरकारथिं जायनिफ्राय नोंथांमोननो फोरमायनानै होदों। बिदिब्ला बेयो जाबाय BTR ओनसोलनि साफ्रोम बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जोबोरै मोजां खौरां होननानै बुंनांगोन। BTR हालामनि बे गोजोनथाव खौरांखौ BTC सरकारनि MCLA बिथां माधव सेत्री आरो लोगोसे एक्जिकिउटिभ मेम्बार नीलोद स्वर्गियारी बिथाङा खौरांगिरि बिथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होयो। खौरांगिरि बिथांमोननि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला BTC सरकार थाबैनो आसाम सरकार आरो BTC सरकारनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरजों जानो गोनां जि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 पस्टनि थाखाय थिसननो गोनां साख्रिनि मासि बेखौ थाबैनो खुंफुंनाय जागोन होननानै BTC सरकारा मोनथिनो होदों। नाथाय बैफोर पस्टनि थाखाय बेसेबां मासि ओंखारनानै फैगोन आरो एप्लाइ प्रसेसा माब्लानिफ्राय जागोन आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां सोलोंथाइ नांगोन आरो फारसेथिंजाय BTC हालामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराल'सो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन ना BTR हालामनि बायजोनि फरायसा थामहिनबा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेनि जेबो खौरां दासिमाव मोननाय जाथ'वाखै। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जुदि माबाफोर सोंनो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामहरनो हागोन आरो जुदि चेनेलाव गोदानै नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबावगारदो।